जोंनि भैरबकुन्द ब्लक कमिटिनि थाखाय दिनै जोबोद माने गोजोनथावना दिन दिनै गोबां खस्थ' खालामनानै खस्थ' जादों जोंहा बनायनायाव बयबो जानो लुबैयो दा बेखायनो एसे खस्थ' खालामनानै जों भिसिडिसिखौ दाबाय भिडिसि सरकारा बेखौ एप्रुभेल होबाय आरो दिनै बेखौनो जोङो दिनै चेयारमेनफोरनो भिसिडिसि चेयारमेन आरो टिसिएलसि चेयारमेननो बिथांमोननि एपइन्टमेन्ट लेटारखौ जोङो दिनै रानबाय आरो बयबो चेयारमेनफोरखौ जों खावलायदों जाहाथे गोसो होनानै जाहाथे खामानि मावो खुनु जाहाथे बदनाम मोना नङाब्ला बिपिएफ राजनिति हान्जायाव जोंहा गोबां बदनाम जागोन खारन जों बेखायनो बुंबाय थादों जे थांनाय समफ्राव गोबां भिसिडिसिफ्राव बे पिएमएवाइ न'फोरखौ मोजां लुना होआखै गोबां समस्या जादों आरो थांनाय सरकारनि दिनावथ' बांसिन लुवाखै दा बे लुयि न'फोरखौ बोरैहाय कमप्लिट खालामगोन जों रायलायबाय डिस्ट्रिक्ट लेभेलावबो जों सावरायबाय बेखौ कमप्लिट खालामनो थाखाय खुनु फान्ड गैया बेखायनो जोंनि समाव जाहाथे बेबायदि अबस्था जाया बेखायनो जोंनि चेयारमेनफोरखौ जों खावलायदों बिथांमोना जाहाथे मोजाङै मावना होयो खुनु न'आ जाहाथे इनकमप्लिट थाया जों बेखौ जों बिथांमोनखौ खावलायदों आरो आं आसा खालामगोन जिहेतु जोंबो दङ जोंबो नायगोन सोरबा जुदि चेयारमेनफ्रा जुदि बिदि खालामोब्ला निश्चय जों बिनि बेब'स्थाखौबो जों लागोन आरो बे आयेन नङा जोंनि मोनसे जिहेतु जोंहा पार्टी मोनसे डिसिप्लिन दङ नियम निति दं बे नियम नितिखौ मानिनोसो जों थिनदों आरो एक्जेक्टलि बे आयेन नङा आरो सोरबा जुदि बे नियम नितिखौ मानियाबाथ' बेथ' पार्टी हिसाबै जों बेब'स्थाखौ लानांगोन ना पार्टी इनडिसिप्लिन जुदि खामानि मावोब्ला बेखौनो जों पार्टी लेभेलाव जों सिद्धान्तखौ लागोन बेब'स्थाखौ जों लागोन बेसो जिहेतु चेयारमेन जानो लुबैनाया गोबां थायो दा बेखायनो माखासे मोनथाम भिसिडिसि जों बेखौ आराय बोसोर होनायनि जों सिद्धान्त लाबाय आरो बेबायदि बेब'स्थानि जुगिदि जों जोंनि पार्टी वर्कारखौ मावनायनि खाबुखौबो होदों बयबो मिलायलायना मावथों मोजां मावथों दा बेखायनो बे बेब'स्थाखौ लानाय जादों आरो माने सार एबार नोंथांनि फैबाय थानाय एमएलए इलेक्सन थाखाय नोंथांमोनबो प्रिपारेसन जादों गोबां दिनै नोंथांनि थाखाय गोबां जिबायदि खस्थ' खालामदोंमोन दिनै बिथांमोननो फोथायनाय दङ सार मा बुंनो सानो फैबाय थानाय जि बिधान सभा बिसायख'थि जागोन बाहायथ' आं उदालगुरि समस्तियाव आं गेलेगोन अबसे दाबो आं जेबो प्रिपेयार जायाखै मानो होनब्ला बिटिसिआव जि गिलिर बिबान मोनना दङ दाबो जों मोनसे सरकारि भाबै जेबो सिजेल खालामनो हायाखै बेखौ खालामबाय थादों जेब्ला बेफोरखौ थिग खालामनो हागोन फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखायबो आं प्रिपेयार जागोन आरो एबाराव जों खोब बारा सिन्था खालामाखै जिहेतु उदालगुरि समस्तियावहाय एमएलए समस्तियावहाय जोंहा 7 एमसिएलए गोलैयो भैरबकुन्द मोनसे थाबाय बेयावथ' आं गावनो थाबाय हरिसिङाव जोंहा स्पिकार थाबाय त्रिदिप दैमारि धनसिरि समस्ति जोंहा इएम प्रेस मोसाहारि थाखाबाय जिहेतु गासैबो जों देरहाखानायखा दा बेखायनो जों आसा खालामदों एबाराव खोब गोब्राब जानाय नङा खोब सहसैनो जों बे एसेम्बलि इलेक्सनखौ जों देरहासार जानो हागोन जिहेतु सरकारि भाबै बा आयेनगत भाबै जेबो बाधा गैया आं नायनोसै समा थोनसिगोन समा जुदि थोनोब्ला बेबायदि लानायनि निसय नायनोसै मुथते रायजो राजानि जिफोर गांनाय उखैनाय आरो जिखिनि समस्या बे समस्याफोरखौ समाधान जों खालामनांगोन आरो बेखौ साननानैनो जों खामानिखौ मावनो नाजादों आरो माने प्रयजनबाथ' लानो गोनां जागोन आरो बेबो रायजोनि सार्थआवसो गावनि बेक्ति सार्थनि थाखाय नङा सार गोबाङानो अबस्था पार्टिया बुंबाय थायो 5 इयार्सआवहाय इपिपिएलआ मा मावलांदों 5 बोसोरावहाय बिपिएफआ मा मावजों नुनो थांगासिनो दं होनना बुंदों मा बुंसार बेनि बेलायाव 5 बोसोराव इपिपिएल सरकारा मा मावदों मा मावाखै बेखौ रायजोफ्रा नुगासिनो दं आं बुंनायनि माबा गैया आरो बेखायनो बे रिजाल्टखौ मोनबायना थांनाय बिसायख'थियाव थांनाय 22 सेप्तेम्बराव जि बिटिसिनि बिसायख'थि जाबाय बाहायथ' रायजोफ्राथ' उत्तरखौ होबायना बिथांमोना खामानि मावनायमोनब्ला जों 28टा सिट देरहानाय नङामोन बिथांमोना जेबो खामानि मावाखै बेखायनो रायजोफोरा बिथांमोननि सायाव खुद्रिनाया थाबाय रागा जोंनाया थाबाय बेखायनो बिपिएफ राजनिति हान्जायाव रायजोफोरा भोटखौ होदों आरो जों जिहेतु दायो आराम्भसो खालामदों आरो जोंहा बेखौबो जों बुंनांगोन जों जिहेतु ओरैबायदि समाव जों सरकार दाबाय सेप्तेम्बर मासावहाय जोङो सरकार दाबाय इतिमध्ये देग्लाय सननि जिथु बाजेटनि फैसा बेखौ थांनाय सरकारावनो आसाम सरकारा मथा मथि 75% हगारना हरजोबखादों आरो बे थाखाखौ प्रमद बर' बिथांनि दिनावनो मथा मथि खरसा बिथांमोना खालामजोब्बाय दा बेखायनो जोंहा एसे समस्या जादों जोङो बे मार्च दानसिम बोरैहाय खामानि मावगोन जोंहा बे मोनसे सिन्था जादों आरो माने जिहेतु देग्लाय बाजेटनि फैसा प्राय गैलिया
दा बेखायनो आसाम सरकारजों खावलायदों जिहेतु एसेम्बलि इलेक्सन फैबाय थादों बेखायनो आसाम सरकारजों खावलायदों जोंनो एसे एडिसनेल फान्ड होनांगौ होननानै जों सरकारखौ जों खावलायदों आरो बिथांमोनाबो खोथा होदों एसे एनै हेल्प खालामगोन होननानै आरो दा गोबां लायबिलिटिस दं होनांगोन आरो जों इतिमध्ये जों सावरायबाय थादों जों जेब्ला एडिसनेल फान्ड मोनगोन जोंनि हाग्रामा महिलानि दिनाव जिफोर लायबिलिटिस दंमोन बेखौ जि हायो क्लियार खालामनायनि बेबस्थाखौ जों लागोन आरो सार मोनसे सोंथि खालामो नोंथांनाव हयो गोबां रायजो सोंलु मोनसे दिनै नोंथाङा मोनसे डिपुटि चिफ जाबाय बेजों लोगोसे एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि मोनबाय नोंथाङा दिनै नोंथाङा एग्रिकालचार बेलायाव मा सिन्था खालामदों सार आपग्रेड जानो थाखाय दा बाहाय गोबां मावनो गोनां खामानि दङ आं नायनो समा सफैथों जोंहा जायफोर आबादारि आबाद मावो बिथांमोनखौ बोरैहाय सहाय खालामनो हायो दानि माने समजों गोरोबनानै मा खेथि खालामनांगौ मा समाव खालामनांगौ मा टेक्न'लजि बाहायनांगौ गोदान मेसिनारि ओंखारदों दा बेफोरखौबो जोंनि ओनसोलाव लाबोनानै बोरैहाय जोंनि आबादारिफोरा बोरैहाय प्रडाक्सनखौ बारा खालामनो हायो बिनि थाखाय जों सिन्था खालामदों आरो आं गावनो नुना मोनदों अफिसारफोरजोंबो आं सावरायबाय जे जोंनि आबादारिफोरनि गेजेराव मोनसे एवारनेस लाबोनाय बा माखासे ट्रेनिं होनाय बे खोब गोनांथि जादों आरो माने दा बेफोरखौ जों खालामनो सानदों आरो सार फैबाय रासियाव नोंथांमोना 5 बोसोर सानदोंना गोबां बोसोरनि थाखाय सोलिबाय सानदों जोंथ' बिसायख'थि समाव बुंदों जों अकल 5 बोसोरनि थाखायल' जों सरकार दाया जों एनादार 15 इयार्सनि थाखाय 15 बोसोरनि थाखाय सरकार दानायनि परिकल्पना लानानै जोङो आवगायगोन आरो बेदिनो जों खामानि मावलांगोन सार लास्ट सोंथि खालामनो नोंथांनाव सार गोबां रायजोआव बुंबाय थादों जे नोंथांखौ केबिनेट मन्थ्रि जाजानो लुबैदों सार फैबाय थानाय समाव गोबां एक्टिभ वर्कार होनना बुङो नोंथांखौ सार मा बुङो सार दा जोङो बिसायख'थि इलेक्सन गेलेहोनोसै जुदि देरहासार जायोब्ला दा बिथां मानोना बिटिसिनि चिफ आरो जोंनि बिपिएफ राजनिति हान्जानि प्रेसिडेन्ट बिथाङा जिखौ लुबैयो जि हिदान्त होयो बेखौ आं मानिगोन आरो सासे पार्टिनि वर्कार हिसाबै आंथ' गेलेगोन एसेम्बलि आं गेलेगोन बेथ' फाइनाल